हादरसा सोरखारनि हाग्रा बिफान आरो खायसे सोरखारि नङै गौथुमफोरा सिखाव फलाननि हेंथायै गोख्रों नोजोर लाखिबोदों आरो थांनाय माखासे समाव हमनो मोननाय सिखाव फलानफोरखौ आयेननि गेजेरजों साजा होनायजों लोगोसे जोबथेसालियाव दैथायहरदों। नाथाय अब्लाबो बेबायदि हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा दासिम गोजान जायाखै। बेबादि समावनो गसाइगाव महकुमानि रायमना हादरारि पार्कनि वेस्टार्न फरेस्ट रेन्जनि साखाथिनि बांतिजरा गामियाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा सानै फलानजों लोगोसे मैनि बेदर हमनो मोनो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै बांतिजरा गामियाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा सेबनानै मै बेदर रानबाय थानाय समावनो सानै फलानखौ हमनो मोनो। बांतिजरा गामिनि 54 बोसोर बैसोनि लेदुम बास्के आरो 74 बोसोर बैसोनि गुंगा टुडु मुंनि सानै फलाना रायमना हादरारि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैखौ बुथारदोंमोन होनना हाग्रा बिफाननि फारसेनिफ्राय फोरमायो। रायमना वेस्टार्न रेन्जनि डेपुटि रेन्जार गनकलाल बसुमतारिनि दैदेननाय हाग्रा बिफाननि मावथिफोरनि संदाननायाव सानै फलानजों लोगोसे मैनि बेदरखौ हमनो मोनो।